Hi guys, नोंसोर माबोरै दं? आसा खालामो नोंसोर गासिबो मोजाङै दङ। So guys, आं दिनै मोनसे टपिक लानानै फैदों। आं नोंसोरखौ मोनसे रिक्वेस्ट खालामो आंनि चेनेलाव जाय गोदान भिडिअ नायदों नोंसोरो साबस्क्राइबखौ थुनानै ला ओमफ्राय बेल आइकनखौ थुनानै ला बेबायदि भिडिअ मोनबाय थागोन आरो आंनि थाखायबो मोजां जागोन नोंसोरनि थाखायबो मोजां जागोन नोंसोर भिडिअ नुबाय थागोन। So guys, दिनैनि टपिकआनो जाहैदों जोङो दिनैनि टपिकखौथ' नोंसोर माने थाम्बनेलाव नायना एसे हमनो हाखाबाय जानांगौ। So guys, नोंसोरो स्क्रिन फ्रि फायार गेम गेलेनानै नोंसोरो स्क्रिन रेकर्ड खालामोब्ला नोंसोरनाव माने मबाइला हें जायो जानो हागौ। आंबो सिगां बहुद ट्राइ नायदोंमोन बिदिनो फ्रि फायार गेम गेलेनानै आङो स्क्रिन रेकर्ड खालामनो बहुद हें जायो बिदिनो एटेक खालामनायाव बहुद प्रब्लेम फैयो। दिनै आं बिनि एप्सखौ मोनबाय दिनै आं बिनि एप्सखौ मिथिबाय आरो नोंसोरनोबो खोन्थानो लाबाय। So guys, फ्रि फायार गेलेनायाव नोंसोरो गोसो बायदि गेलेनो हागोन नोंसोरो स्क्रिन रेकर्डबो आरामसे खालामनो हागोन हें जानाय नङा मबाइला आरो जेरै नोंसोरो फ्रि फायार गेलेबाय थायो बिदिनो गेलेनो हागोन ओमफ्राय नोंसोर स्क्रिन रेकर्डबो खालामबाय थानो हागोन स्क्रिन रेकर्ड खालामबाबो मबाइला जेबो हें जानाय नङा। So guys, नोंसोरो भिडिअखौ नायलांदो आं देखायनोसै माबायदि बबे एप्सआ आरो आङो डिसक्रिपसन लिंकआव होखादों एप्सखौ नोंसोरो आंनि डिसक्रिपसन लिंकआव नोंसोर थांनानै डाउनलड खालामना लाबानो जाबाय। ओमफ्राय बे एप्सखौ प्ले स्ट'रावबो इजिलि मोनखायो टेनसन गैया। So guys, नोंसोर गेमबो गेलेदो स्क्रिन रेकर्डबो खालामदो नोंसोर इउटुबाव भिडिअ मोनबा होदो। So guys, आं देखायनोसै माबायदि खालामनांगौ आरो एप्सखौ माबायदि इउज खालामनांगौ। So guys, नायलांदो होमबा। So guys, होमब्ला फैदो जोङो मबाइल स्क्रिनाव फैनानै आं नोंसोरनि एप्सखौ देखायनोसै। So guys, नैबेनि एप्सआ गेम स्क्रिन रेकर्ड होननानै बुङो नोंसोर प्ले स्ट'रावबो इजिलि मोनगोन आरो आंनि डिसक्रिपसन लिंकआवबो होनाय दंखायो नोंसोरो आरामसे मोनगोन। So guys, होमबा आङो देखायनोसै होमबा जोङो बे गेम स्क्रिन रेकर्डआव थुनानै होदो एप्सआव। So guys, बिदि पेज ओंखारगोन होमब्ला नोंसोरो फ्रि फायार गेम गेलेनो थाखाय बेयाव फ्रि फायार गेमाव स्क्रिन रेकर्ड खालामनो थाखाय नोंसोर मायाव थुनांगोन आं सिन बोनानै देखायनि नैबे फ्रि फायार गेमनि पिकचार थायो ओमफ्राय गुबुन बिदिनो गुबुन स्क्रिन रेकर्डफोर बायदि नोंसोरो बेखौ इउजबो खालामनो हायो। आं दायो नोंसोरनो फ्रि फायार गेमनि थाखाय खोन्थानो नागिरदों नैबे फ्रि फायार गेमनि पिकचार ओंखारदों बेयाव नोंसोरो थुनानै होदो होमब्ला डाइरेक्ट माने फ्रि फायार गेमाव चालु जाहैखागोन ओमफ्राय आरो नोंसोरो रेकर्डखौ बोरै खालामो नायलांबाय था मोजाङै। So guys, होमबा नै लेफ्ट साइडथिं नुदोंना नोंसोरो रेकर्ड जानाय बेखौ नोंसोरो रेकर्डनि थुग्रा ओंखारदों नोंसोरो बेखौ थुनानै होदो होमबानो रेकर्ड जागोन। नोंसोर दानो जुदि रेकर्ड खालामनोब्ला फार्स्ट टाइमनिफ्रायनो नोंसोर रेकर्ड खालामब्ला बे रेकर्डआव थुना हो होमबानो रेकर्ड जागोन ओमफ्राय बेयाव थुनबानो बन्द जागोन सेभबो जाखागोन ओमफ्राय नोंसोर गेमखौ प्ले खालामनानैसो नोंसोर रेकर्ड खालामोबा नोंसोर प्ले खालामनानैबो रेकर्ड खालामनो हागोन। आं दायो नै रेकर्ड खालामखाबाय। So guys, होमबा आं नोंसोरनो गेम मोनसे गेलेनानै देखायनोसै माबायदि जायो देखायनोसै आं नोंसोरनो जेबो हें मारिनाय नङा गाइस। नै आं दहाय गेम गेलेनानै बेक खालामना दोन्दोंमोन नालाय डाइरेक्ट फ्ल' खालामगासिनो गेमाव थांफिननो नागिरदों। So guys, होमब्ला आं नोंसोरनो गेलेनानै देखायगोन एसे जेबो हें जानाय नङा जेबो प्रब्लेम गैया नोंसोरबो आरामसे गेलेनो हागोन। नै गाइस, आं थैनासो दङ बेलेगसो दायो गेलेगासिनो आं माने जोङो जेनबाय नै दहायनिफ्राय माने आंनि गेमखौ प्ले खालामना दोन्दोंमोन नै दायो इयाव थांफिनदों जेबो हें जाया गाइस नाय नोंसोरो मोजाङै। So guys, नै आङो आंनि फैदोंबा आं दायो सिलाय लानि हमनानै ला आङो एखेखौनो लानोसै जेबो हें जाया नै गावनिफ्रावबो बारनायफोरावबो जेबो हें जाया बहुद मोजां। नोंसोर जुदि इउटुबफोराव गेमनि भिडिअ हगारनो लुगैयोबा बे एप्सखौ नोंसोर आं डिसक्रिपसन लिंकआव होनाय दं नोंसोर थांनानै डाउनलड खालामना लाबानो जाबाय। आरो आं गेमनि इसिबां माबाबो गैया गेमनि इसिबां गेलेग्राबो नङा आङो गेम माने बारा गावलायनो रोङा थेवबो माने बे एप्सनि बागै खोन्थाबाय। नै गाइस, आं थैबायसो जेबो हें जाया गाइस नोंसोर आं डिसक्रिपसन लिंकआव थांनानै नोंसोरो बे एप्सखौ डाउनलड खालामना लादो ओमफ्रायो नोंसोर गेमाव आरामसे नोंसोर स्क्रिन रेकर्ड खालामनो हागोन जेबो प्रब्लेम गैया जेबो टेनसन गैया गाइस। So guys, एसेनोसै बाय बाय टाटा।